kusung kaisa kok chinglaimani o kok wngkha biduni bisingtwi no saimanlaina naitungdi jotono o kok no sana hinkhe chini phanchai kata. Audio Jungle. Natasha bungsurau jumpa satai bapak kenapa ang tunggu ini parani Arab ini prakton je saklai tinggal phanchai tunggu ang tunggu ini parani Arab ini kau buka ini satu fokus itu tunggu itu ada ini jarak tahu Okra, ang bayi pada punya dikenal phanchai pas bosan biar nalo, ada bayi punya lah, ada mulai nausita parani okra saklai pun tahu pun nausita garam lah karya. Itu Inggris Barat no, jokon bau sadino tak thay bau ni aktif thay bau kasut thay tu. Aipuni sadaran gori, ebon sadaran jara di basi tunai rao. Bau koplai Amerika ni Inggris ni 사소는가 보니 시작을 마동 거 하자 다이통이야 보니 거 타가는 타이너를 랑이 지하로 다이통이야 이렇게 하자 브루 거다 바로 뭐 손이 나보 이제 말은노 이제 저희 유독하이 이제 그이름이 동자 어느 동거 자라 소위 동자라 니니 인거 마hatma 간디 옛날에 소동을 보수 알아 바마 내가 동거 제 바우 거클라이 오라 수나무 시키동의 바우 거클라이 또 바라니 Mane gorib kangal ba berau cerau dukhu kosto mangkhablei ara hi jonge bau ek kota khlai proti jaga meeting khlai bau jorugei tingrugei bau lorai khlai boklai sadinta lab khlai che lab khlai mane someng kana 1947 son o bosor boklai o 1947 bai tini rihangba je Bharat প্রথম 1947 স্বাধীনতা মান করে আরো 12 বছর পুনঃ প্রতিটি গড় খাই জাতীয় পতাকা বারোনি জাতীয় পতাকা जों तुम खाइजाखौ एबार जों गखलाय बायदि बुंनो जों दिनै बारोनि एक घटना फिसिनानै नांगौ जायो बाय सरकार गाइडलाइन थायो बाव स्टार्ट देखायो जत जायगा बाव सिनांत थायो प्रशासनावबो लगे लगे गखलाय जोंबो जारा प्रतिटी पारा दंनाय प्रति जिपि दंनाय राव जोंबोनो अबर पालन नाखैनाय एबा पालन खाइनाय खाबो बिनि एकटा नियम दङ ब्रै खाइनाय अब नियमनि बायरे उठाइबो ब्रबो आबो दन्द दंबो बिनि एकटा आइन दंबो बिनि एकटा साख्ति दंबो आरो नि बुरजा अब जों मा खालायनाय मा बुजिलायनाय जोंबो दाबो आसखौ एक मबाइल दङ जान यावा बो दायो नोंनि शत्रु खौ मा कायसन शत्रु ब्रै सामिया नोंसा देराखै नबो आइन नतो हयदो फलावना बकांगले फटो दंखा जखन नों बिपर ओंखार लानो पुरु फैनाय माइ सायाव अब दङ गखला आरो जों एकटा मिटिन माथो गखला गायलाय शत्रु ग्रै केमन ग्रै कायसन कायसा क्रिसार कायसा दंनाय इग्लानो पताका साननानै अ नियम दंखाय ग्लायनो फटो मारे फैलायबो नाखौ बोला बिनो पताका उतरनफ्राय माने सारा हफ्लुस दङ बोला आइनि बारा आइन आगला बिनि आइन माखैनै त आरो बनो जुत चिन्ता द्वारा लाले जुतनो आलोचना माखैबो आरो मै प्रथम गखलाय जे जातीय पताकानि नियम खलाय स्कानि जे दंनाय मंगो अब स्कानि अब थै बो थैनि चिन्ता आखौ बनो स्का माखैयो आगला मासखानि आरो सादा दङ अब बेखौ तलागा आरांगो दङ अब एकटा दङ अब मौ दाइसा होनना गायनि जातीय पताकानि से अब ऑफिस का मान जो दिशा जातीय पताका प्रथम लाबनायबो गायनाय दङ बाबो जिल्ला दङ बिदि आं फुजाखौ लैया आं जिल्ला नाम सानाय किन्तु गायनायनि मतेला जिल्लाराव न सादा जे जिल्ला मुजुनाय राव बिनि कोनजुना गायसुका बो जातीय पताका बावखारनाय कास्टमार मा थांनानै नु दाबाय जों नो पैसा तांगै नै साराय तेरो ताने आइद्र सातन जरा नाव जो दिशा दुबाय की उतुलन तैखलाय जान सारे निबो साइकल सिं मारना दुई नंबर चिंता आइद्र आरबो ऐसा उतुलन फैनाय बिबो तानि साइकल सिं आरबो मार सानाय नौना तो 15 तारिख पूरा 15 आगस्ट मुखा आइद्र आइद्र साका आइद्र सारे लला बगल दुबाय खाथि अब ना टेक फेक्ट न दिया दुनो वासि खुंसाबो सुजावना आरो वासि बेखलैए आइति सुइ खाथि जाव कंसा अब नों वासि नो कंसा वासि साले बुला आं देखा साले बुला जैसे जान पे खाइनाय जाव आं खाइलाबो बिफोर नियम दं आलादा या बनो साले जों बायदि साजा जे कोनो जायगा थांनो लोक नांगौ लोक साथन दरकार तो ग्रुप मिले थाय दरकार जारा शिक्षित दं कालि पेन नों जेसो खालिनाय बा शिक्षित साथन फारिया
바로 사든 다클라 뭐 먹만 가네 쭉 올라 피야 이거 또 먹고 아이게 로라이 페이제 사든 다 페이 거기 좀 사든 다 아니샤 반 분이 그 되나로 아이 좀 먹어 플라이 저 사든 진이 빨아요 그 팔라마시 나온 거 플라이 좀 이상해 어디서라 팔라마 비스나이 이제 좀 뭐 바단 조라 하고 거꾸로 이런 스파이크라이 পছন্দ সুবিধা কিংব সুবিধা দুটা কোন সুবিধা কোন সুবিধা এগুলা আস্তে আস্তে যদি যে কোনো মাল বিক্রয় এর সব সিদ্ধান্ত ফেলে মাল এখানে নিয়ে একটা বাবা আলা আর কোন জিনিস आं চিন্তা ফেলে মানে সিনি রকম সাকিয়ারা অনেক চাই আমরা जों त्रिपुरानि सोंनो त्रिपुरानि सालाय राजनीति त्रिपुरा बिराद जायो बिनि बायसिन समालोचना माव सबायलाय रोंमोयाबो जों बुजिलाय दरकार आरो साजों गुरु मासालो राजनीति आरो मै आरो मानलाय सानि गावलायनि गावसे नालाय भुटान गुरमुं बक्सलाय कोन साथंबो दाबो एमन समय जत जिनिस भेरिफिकेशन चलियो माने आधार बाय लै थाय आरो आधार बेसेथ बिसुका एकाउन्ट बारे बेनि एकाउन्ट 100 टा दंतो जिनि आधार मिया सिङो दाबो आथिं साख्रिनिया आधारखौ अभी बासी लगी तेलेरा चलिया आइके अनेक जन बरा बुट मुक्रायनाय अलरेडी और मैं जारा आधार बुट तुने राव नाव समजायदि बिलोम जायो बुट मुक्राय मानबो खति दङ जों बय बिदिनो दिगदिगा खति दङ साख्लाय नाव बायफ्रा आरो कोन साख्लाय ini रेशन कार्डबो दाबो अनेक जन बुरुतो सरो सुजाबनो जोंथ पूर्वी आधार बानाय सुनि आबनोथ जों दिनै र गावख्लाय ब्राइकिं मादे परासुना संनाय ग्रुप आधार सेन्टारनि दान फेसबुकनिबो कागज माने नायबो खायजाख्लाय फ्राय जाने जे सिजन जे दान जाने साख्लाय कांगला नों सामान मतो बानि सुया तनिया नोंला आधारखौ बुमु बुलु खाले रेशन कार्ड सुयो जुताख्लाय आधार फैगा जुताख्लाय एयाव दाबो प्रब्लेम दङ रेशन कार्ड दाय रेशन कार्ड क्राइम दङ दायखौ एयाव नंगौ सुनसुन फायदि दिलाबे मालाय लायो अ चेष्टा खालामनाय बिसा या गान याव प्रिस बिन हबो आबनो रेशन कार्ड बाचाय लाबे जे जाफैखौ सेक्लाय इ रेशन कार्ड वाइसा क्राइ थांगला आरो अनेक बसन नानै मान दं आरो बिराद दिगदार एकलाय आबोखौ सासला आरो कोन सा दङ अनेक फेसिलिटि सासने गायलाय कि सब बाता खैलाय आना ब्रो गमास खपायो नों फैया देखै देबा आं दावा जातेनो फैया 2000 3000 4000 आं लाइ फै ग्रुप बावना आं तातनि फैया नाव फैनिखलाय रां रै फैदि माखौबो आं सियामे बंलाय सियामे नाव रै जाते सिस्टेम आं फैया गो अब गफै सलै लायो अब बेखौ उन्नति गोबां मा ब्रो फैलाय जा बेखौ उन्नति आं बुबि साल जारा रानि दंनाय जारा एकबार गरीब दंनाय जारा सुबाखै दंनाय बसे माननाय साल आने कोनो माने लाया बानो जादियाव दावा भेरिफिकेशन दंनाय भेरिफिकेशन खाय गायलाय आइफोरनि मलावा सुबह दोनि आने कौलाय राखनायाबो आरो मै दारा दाबो जगा दायबो दङ इसिजि ग्रुप दंनाय रावबो इसिजि ग्रुप रावबो कमिटिनि सिफाया ओमफ्राय इसिजि ग्रुपनि दारा दंनाय रावबो नावबो इसिजि ग्रुपनि सालायदि माने पताका उतनबै खेलेया दाबो नों गानजि जिते सिजा आरो मै आरखोनां साना रावफ्रा दङ फैसाया हिनाय मा बुरिया बहुत थकला नौके तो ये दे नौ थैया कला नौ बुरबुर के थम थैया कला आई बुर भी आई अब तो वो बुर खाबे चल और बुर खाले चल तुमा माखला निसाला तना बसना माये फोट जला तना बसना हां ये करते वाला पता ले अरे ये खाना है सारा मुझे पूरे ही गाय में रो बस समझिया या बस समझिया सा मांग मा ब्रो जान गाड़ी भाड़ा बात जान गाड़ी भाड़ा अल्लाह जान गाड़ी भाड़ा है बाबा गाड़ी तो एक दिन जमा तो टाइम चले जाओ